SK Bodo Partners. Hello, brother. Thank you, brother. ओरैनो जास्ट टाइम लाइभआव फैदोंलै अयथासार गरम लाइनबो गैबावलासो नै दासो थांदों मारै उन्दुनांगौ जाखो ओरैबायदि गरमखा आरो ओमफ्राय खबर सबर माब्रै ब्रादार SK Bodo आंनि बायदि नामा एखे ओरैबायदि गरमखालै मा ओंख्रि जाखो आदा जोंना जाथ'वाखैलै ब्रादार माबा माबिसो जोंना ओंख्रिया दिनैहाय मा होनोमोनलाय जोगोनार बिजौ मा बिजौसो आरोना ओंख्रिया एकदम मिरामिससो दिनैहाय दहाय जाबाय ना ओमफ्राय दा जाबाय मिरामिस होननायनि जाहैनोसै आरोना जोंना ओमफ्राय जाय जाया लाइभआव फैदों ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन ब्रादारमोन माब्रै दं माब्रै गैया दा बर्थमान आं भिडिअखौनो लाबोथ'नाय जाथाराखैलै मथा मथि सानथामसो जाबाय आं भिडिअ लाबोयैया दिनैबो ओरैनो जास्ट भिडिअखौनो लाबोनाय जायाखै सापर्ट मा होनदों केमेराया मोजां नुवाखैबो जानांगौ दे माबासो मा होनोमोनलाय लाइट फिसाजोंसो थादों आङो सापर्ट खालामना होदो आदा अननानैबा अनोबा खालामगोन टेनसन गैया जेखिया जा आंनि चेनेलावहाय जेखिया जा कमेन्ट खालामबानो जाबाय आं आरो नोंनिया दंखायो होनदां सापर्ट दंखायोगोन मथा मथि ओरैबायदि गरम ना दिनैबो ओमफ्राय लाइनबो गैबावा बेराफारसे बोरै उन्दुनांगौ जाखो ओरैबायदि उन्दुनोनो बायो माथो गरमानो हाल्ला हाव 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 हावल' मोनखायो ओमफ्राय मारै दंलायो लोगोफोर कमेन्ट खालामलादो दे जायफ्रा आंनि लाइभआव फैदों जास्ट ओरैनो दसे रायलायलायनोसै ओंखाम जासान्दि ना मोनो एसे गरम खबर गैथारा नामा गरम खबरफोर दंब्ला एसे कमेन्टआव खालामदो लोगोफोर मारै दं माब्रै गैया ओमफ्राय मा होनदों उतपाल राभा मा होनदों नै माब्रै दं आदा ओरैनो मोजाङैनो दङ बर्थमान ओमफ्राय नोंहालाय माब्रै दं ब्रादार कमेन्टखौ खालामबाय थादो दे जेखिनि आं कमेन्टखौ नायलांगोन आं चेनेलखौ नोंनि कमिउनिटि टेब होदो आसा दे जागोन दे सोदोमस्रि बसुमतारी मा ओंख्रि जाखो होनदों जोंना ओंख्रिया माबा माबिसोलै दिनै मिरामिससो मा ओंख्रि संखोथाय मथा मथि आं जोगोनार बिजौखौल' मिथिगौ आरो फाजाखौल' ओमफ्राय झलखौ नायाखै आं माबि दं खोमा नायनोसै दाहाय मा मोनजायो मथा मथि 9:30सोआव जानोसै ओरैबायदि गरम दासो लाइनाबो थांना होबावलायबाय गुसुंथियाखा ओंखाम जानाय खाथियावसो लाइना थांनानै होयो मा होनबावनो दे ओरैबायदि जारा फाग्लाखा ओमफ्राय बोरै उन्दुनो हानांगौ जाखो बिदि गरमाव मा गामि नोंसिना आदा जोंना चिरां डिस्ट्रिक्टलै चिरां डिस्ट्रिक्ट ओरैहाय खयला मैला जोंना गामिया ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थानो हागोन जायफोरा लाइभआव फैदों बिसोरो आरोना जाहाथे कमेन्टखौहाय नोंथांमोनजोंहाय माने फरायलायनो मोनो आरोना ओमफ्राय गरम प्रिमा ब्रह्म गरम थानो हाला रायज्लायजाया ओरैबायदि गरमथार मा होनबावनो गरमाथ' आरो मा होनबावनो दाना ओरैबायदि गरम ना
दामनो गोसो जायो कपिराइट क्लेम फैयाब्ला कपिराइट क्लेम फैला दामफिननोसै भिडिअखौ ओरैनो जास्ट टाइम आरोना ओमफ्राय दामानि चिरां भार्सेस क'क्राझार दावराव जागासिनो आदा है मा होनबावनोब्रा जायखौखिया एसेल' नांखायो दा मथा मथि दावराव दावसिल'खासै एसेल' नांखागौ नालाय मानसिनोथ' आरो क'क्राझारनो चिरांनो बाक्सानो उदालगुरिनो माबा माबि हेन थेन हाबाबो बिदि दावरावखौ सुखुवाखै आं बर'जों बर' ओमफ्राय उतफाल ब्रह्म लाइक डन सार थेंक इउ ब्रादार ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ब्रादार खबर सबर मारै दङ दालाय ओंखाम जाखांबाय नामा उतफाल ब्रादार ओमफ्राय थुला नार्जारि ओइ आदा जनदिस मुलिया लिटारसेयाव बेसेबां लायोब्रा मथा मथि आंनावहाय फन खालामहरबानो जाबाय होमबानो मिथिगोन आरोना जेखिजाया फन खालामहर आंनावहाय नाम्बार दंखायो बेयावनो नागिरनानैहाय ओमफ्राय उतफाल ब्रह्म एलेक्स मान्दा उदालगुरिनिफ्राय सार अके थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बयलार आइथिं सार नोंसिना ओंख्रिया ने आस्सा बयलार आथिङाबो मोजांलै दासान्दि जोंनिथिंजायलाय बयलारा 100 थाखा फवासे ओरैबायदि दाम जाबायना बयलारा जोंनिथिंजाय अमा बेदरासो दाम खम जानानै दं मथा मथि अमा बेदरा 250 खालायनिबो मोनो माजे समाय 200बो मोनो माजे समाय ओमफ्राय ओरैहाय बयलारासो 100 थाखा जानानै दं आरोना जोंना फवायावनो 400 थाखा केजि ओमफ्राय मा होनदों परिसत नार्जारि हेल' ब्र' औ थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय एम सोमदोन बसुमतारि खुलुमहरबायसो बियो दे थेंक इउ खुलुमहरनायनि थाखाय ओरैबायदि गरमथारलै कारेन्टबो गैया मा खालामनांगौ जाखो मारै उन्दुनो हानांगौ जाखो बिदियावलाय थोद बार थबसेबो गैया बेराफारसेथिं थोस जारलालै बाब हानाय नङालै बिदियाव उन्दुनोनो बोरै उन्दुनांगौ जाखो उतफाल 420 रां मा होनदों उदालगुरियाव आस्सा 400 एसके बड'फोरनासो मा दानफिनखो माब्लाबा क'क्राझाराव फैबा हमगोन आदा दे थेंक इउ आदा क'क्राझारावथ' आं थांगासिनो थायोलै मथा मथि दे मालाबाफोर लाइभ फैगोन आं थाङोब्ला खिथागोन आङो दे थांनाय जायोबा ना ओमफ्राय मा खबर सार है ओरैनो खबर जेबो गैया ओरैनो जास्ट टाइम पास लाइभआवहाय थादों आरोना ओमफ्राय एबार मिस्टार सोमदोन बसुमतारिया मा होनदों हेल' आदा मारै दङ मारै खबर दङ ओरैनो खबरफ्रा दङ गेजेरावनो दङ ओमफ्राय अमानि दाम सार अमानि दामा बिदिनो दाम गैया खमथार ओरैनो 250 खालाय माजे समाय दा 300 खालायानो थांदों आरोना अमा ओमफ्राय बयलारासो दाम बारा जानानै दं आरो जोंथिंजाय 100 थाखानि फवासेल' मोनो नाइस टु मिट इउर सार थेंक इउ टाइमाबो बारा जाथारबाय नै मथा मथि आं दसेल' थाखानोसै लाइभआव जास्ट भिडिअबो लाबोनाय जाखायाखै ओरैनो आरोना टाइम पासल' रायलायनो दसे ओमफ्राय गोमजोर बसुमतारि मा होनदों मा ओंख्रि जाखो ब्र' जोंना ओंख्रिया दिनैहाय ओरैबायदि लगाय गथायसोलै जोंना ओंख्रिया माबा माबिसो जोगोनार बिजौ मा बिजौसो आरो ओमफ्राय गरमखायनो ओंख्रिफोरखौनो मा जागोन मा लोंगोन मोनदों आरोना गोखै गोलाबानो लुबैलायलाङो ओंख्रिफ्राखौनो ओरैबायदि गरमानो आदा जेम्सबो दासो लाइभ फैदों आदा आं दसे थांनानै फैबाय अके फैखागोन ओमफ्राय ओरैहाय उदालगुरियाव दासान सार 400 किल' होस बिदिखा ने बा 420 खालाय थांखायो नोंसिनिथिंजाय माबाया बयलारा ना अमायारा ब्रादार नोंसिनिथिंजाय बिदि दामालाय जोंनिथिंजाय एसे खम दासान्दि आंनि कमेन्ट
मोन मानो मा होनो मोनो दा सार औ मोनो कमेन्टखौ नायगासिनो दङना आं उत्पल ब्रह्म मा होनो उबल ब्रह्मसोलै नोंनिया एलेस थेंक इउ ब्रादार ओमफ्राय नोंसिनिथिंजाय दामा बाराना बिदिबा ओमफ्राय मा होनदों फानसा बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माने जोंना मिक्ससो दिनै लाब्रा लुब्रासो ओंख्रियानो ओमफ्राय जुहुलफोरखौ नायाखै आं जोगोनार बिजौ मा बिजौसो दं आरोना ओमफ्राय अमा सार होस अमाया एथ' दाम ने नोंसिनिथिंजाय जोंनिजों दाम खमलै मालाबा समाव 200 क्लायनि मोनो ओमफ्राय खिन्थु अमानि गुन्दैया बुहुद दाम आरोना अमा फिसिनांगौब्ला जारलाखा मानसिखौनो सानैसो फिसिनो हायो अमा फिसिनांगौबा ओंखायनो लाब थानायखौ मोनलायलाङा अमानो ओरैबायदि दाम मा मोखांजों बिखुंजों गाननो अयथासार गरमलै बाब थाम्फैबो फ्रिउ फ्रिउ फैयो नै लाइटजों कारेन्टआनो गैया हनै नों बबेनिलै आदा दादा जों माबानि फानसा बसुमतारी आङो चिरां डिस्ट्रिक्टनि आरोना ओरैहाय चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयलानि आरो ओमफ्राय 14 थाखा गुन्दैनि दाम सार आयु 14ल' नोंसिनिथिंजाय ओमफ्राय जोंनिजों 20 थाखानि बारासिनदां गुन्दैया ने गुन्दैया जोंजों 20 थाखानि बारासो अमा गुन्दैया ओरैबायदि दामखा जोंनिथिंजाय नोंसिनिजों 14ल'बाव ने ब्रादार जोंनिजों बाराथार दामा होस मारै उन्दुनांगौ जाखोलै लोगोफोर अयथासार गरम माथो कारेन्टबो गैया बाल्बबो गैया जाखोलै लाइनबो गैया बोरै उन्दुनांगौ जाखो बाथावथावलाय थोद ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानोसै दे मथा मथि टाइम जाबाय नै ओमफ्राय आं जिथुनाखि दा इउज खालामदों बे लाइटखौ आं ओंखाम जानायाव बाहायसिगोन मानो होनना बुङोब्ला लाइना गैया नालाय दा बिराद दिगदार जादों आरोना ओंखाम जानाय समावनो बिदि खालामना होयो लाइनाबो समावहाय दा बेनिखायनो आंनि लाइफआव जायफोरा फैदों थेंक इउसै आंना भिउ जाया राज मा खालामनांगौ जाखो भिडिअ होबाय था उबुल ब्रह्म भिडिअ होबाय था मालाबा सानसेलाबो भिउस जागोन आरोना ओमफ्राय लोगोफोर बाय बायथ'सै दे थेंक इउसै दे आं लाइभआव दोननोसै लाइभखौ दोनथ'बाय दे